खुलुमबाय आंनि मुङा थरेना फुलसु दैमारि बादायनाय नाम्बार 36 गामि सानजा दिनाजपुर पस्ट अफिस तेलिसाल जिल्ला गलाघाट बिआरसि सुफान आं दिनै दुलाराय बाथौ गौतम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों नैथि दिनखन खाफाल सायख' आनजादाव आंनि खाफालाव गोलैदों बैसागु फोरबो जागायनाय आसामनि गुबुन गुबुन गाहाय फोरबोनि गेजेराव बैसागु फोरबोआनो बयनिबो आंगोसिन फोरबो बियो गुबैयै आबादजों सोमोन्दो गोनां फोरबोब्लाबो दानिया नाथाय बयजोंबो गनायजानाय मोनसे हारिमुआरि फोरबो बियो आसामनि खौसेथिनि नेरसोन बे बैसागो फोरबोखौ आसामनि गुबुन गुबुन हारिया गुबुन गुबुन मुङै मख'यो खुंनाय खान्थियाबो एफा एनै जुदा जायो बैसागुआ बर'नि गुबै रंजालि फोरबो बैसाग दानाव मिथिंगाया सोमखोर आरो समायना जायो सोरगिदिं दाउ खौवौ लाफा सायख' दाउनि मेथाइ रोजाबनायजों जोंनि गोसोआबो रंजाखाङो रंजा बाजायै खुंनायखायनो बेखौ रंजालि फोरबो बुङो बियो गुबैयै आबादजों सोमोन्दो गोनां फोरबो बेखौ मोननै बाहागोआव रानजायो मोसौ बैसागो आरो मानसि बैसागो सैत्र दाननि संक्रान्तिनि सानखौ मोसौ बैसागो होननानै बुङो आरो बे सानखालि बर'फोरा मोसौखौ थुखैस्रां लोबस्रां खालामो मोसौखौ दैमा एबा बिलोफोराव लांनायनि सिगां सिगां सोरबाबा माफ्रोमबो मोसौनि गं आरो आसुगुराव थाव गुबै फोननानै होयो आरो सोरबाबा ओंखाम दोनि हांगारखौ थाव गुबै लागायनानै नोलो हाग्रा थाराय हाग्रा इन्दि दालाइ एबा बेबादिनो औवा हासुंजों मोसौनि गासैबो मोदोमाव फाख्रा फाख्रि दागो होयो सानसे सिगांनो नांगौ बादि मुवाखौ खांना लानानै अखानायै फुङावनो लाव फान्थावखौ माला सुयो आरो खौसेखौ ओरैनो दोनो मोसौफोरखौ गलिनिफ्राय दिहुननानै दिगिलि बिफां दालाइजों बुस्राव बुज्राव थुखैनो लाङो मोसौखौ थुखैनो लांनानै दैमा सेराव लाव फान्थाव होननायजों मोसौफोरखौ मोदोमाव खुबै खुबै मेथाइ खनलाङो लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन हालुवा गेदेर मेथाइ खनै खनै थुखैनायनि उनाव मोसौफोरखौ हगारनानै होयो मोनाबिलियाव गोदान फागाजों खायो बेबादि बैसागो फोरबोआव मोसौ थुखैनायखौ मोसौ बैसागो होनो बैसागो दाननि सेथि साननिफ्रायनो मानसिनि बैसागो फुंबिलि समाव न'खरनि गासैबो दुगैस्रां लोबस्रां आफा अबंलारि बोराइ बाथौखौ मान बावो आरो न'खरनि गेदेरखौ मान बावो आरो गेदेरा उन्दैखौ अननाय होयो बिनि उनाव रायजोनि थानसालियाव थांनानै आफा बोराइ बाथौखौ गामिनि गासैबो रायजोफोरा जयैनो आरज गाबो आरो गामिनि गासैबो रायजो राजाफोरा गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय होनाय नुनो मोनो बेनि उनाव बयबो मेथाइ खननानै रंजायो आरो मोसायो बर'फोरा बैसागुखौ 7 सान फालियो बेबादिनो रंजानाय मोसानाय गामियाव हानजा लायै हानजा मोसायो रंजायो आरो मेथाइ खनो सेंग्रानि सेंग्रा हानजा लाइमोननि लाइमोन हानजा सिख्लानि सिख्ला हानजा गथ' बाफुनाय रायजोफोरनि गुबुन गुबुन हानजा